हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। दा दिनैहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट इनफरमेशन नोंथांमोननि थाखाय जायफोरा राजा खुंगुरनि साबस्क्राइबार नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब। बेनो जाहैबाय नोंथांमोननो भिडिअ बानाय आं जोबोद मेंनाय मोनबाय। दा बेनि थाखायनो गासै नोंथां साबस्क्राइबारफोरानो मोनसे भिडिअ बानायनांगोन। बेनो जाहैबाय गोदान बोसोरनि बैसागुनि बिनि बरायनाय। दा बोरै खालामनांगौ भिडिअखौ बेखौ आं डिटेल्स खिथाजोबनोसै। नोंथांमोननिफ्राय आं बेखौनो रिक्वेस्ट खालामनो लुबैयोदि जायफोर नोंथांमोना नैबे राजा खुंगुर यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना नुजानो लुबैयो बे बिथांमोना बाहागो लाफानो हागोन। बेनो जाहैबाय गोदान बोसोर बैसागुनि बरायनायनि मोनसे उइश खालामनायनि भिडिअ बरायहरनायनि। दा बे भिडिअआ आगोलहाय आङो थांनाय निउ इयारनि बै निउ इयारनि भिडिअआव खालामखांबाय गोदान बोसोर बरायनायनि। दा बैयाव माबायदि खालामदों बे भिडिअखौ नोंथाङा नायनोबा लिंक होखाबाय आं गाहायाव थुनानै नायदो। दा आरो थेवब्लाबो खिथाबावसै नोंथांमोना बोरै भिडिअ खालामनानै हरनांगोन बैसागुनि बरायनायनि मोनसे भिडिअ। दा भिडिअनि गोलावा 30 सेकेन्डनिफ्राय 40 सेकेन्डसिम जानांगोन। बिनि बाराया ओरै काट खालामजोबगोन। बिनि थाखायनो नोंथाङा 30 आरो 40 सेकेन्डनि गेजेराव भिडिअखौ फोजोबनो नाजा। दा भिडिअखौ नोंथाङा बोरै शुट खालामनांगोन होनब्ला नोंथाङा एसे मोजां जायगायाव बाहेरायाव बा न'आव जायखिजाया लाइट मोजां जानाय जायगायाव आरो बिनिफ्राय नोङो सेंग्राबा बेबायदिनो आर'नाइ लादो गामसा गाननानै नों फुल खालामोबा नोंनि गोसोसै नों माबायदि स्टाइलनि खेबनो फुल भिडिअ खालामनो ना ओरै हाफ खालामनो जायखिजाया नोङो आर'नाइ लानानै जानांगोन। बर' हौवाबा आरो बर' सिख्लाबा नोंथाङा दख'ना गाननानै हर होमबा साबसिन नुगोन। आरो नोंथाङा जुदि न'नि गोजानाव अबेबा सिटियाव दङबा अबेबा स्टेटआव दंहैयोबा नोंथाङा जुदि आर'नाइ गैयाबाबो जायखिजाया नों मा गानदों बेजोंनो सोलिगोन। आरो भिडिअआव नोंथाङा मा बुंनांगोन आरो भिडिअखौ बोरै खेबनांगोन भिडिअखौ नोंथाङा दहाय खिथाखाबाय आं लाइट मोजां जानाय जायगायाव आरो साइलेन्ट जायगायाव। ओमफ्राय भिडिअखौ खालामनायाव शुट खालामनायाव आखाइ मावहोयै जेनेबा सोरखौबा हमथा होनानैबाबो खालामदो। दा बेयाव नों ओरै बुंनांगोन खुलुमबाय आंनि मुङा उमुक नार्जारि बा बसुमतारी ओमफ्राय आङो उमुक जायगानिफ्राय आङो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बेयाव जेन'बा नोङो मा गाहाम हामलायनाय जासिहरनो गोसो बेखौ बुंहरदो। जेन'बा बे बैसागुनिया जेन'बा बांलानि बेसेबां इयार जायो बेखौ नों बिमा बिफानाव नोंसिनि पेरेन्टसनाव सोंदो। जेन'बा बांलानि बोरैबा बां होनलायलायो बांलानिया। दा नों बेखौ होनाबाबो जागोन। जायखिजाया नों रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय बिदि बुंब्लाबो जागोन। आरो बिदि बुंदो ओमफ्राय बिनिफ्राय गोजोन्थों बुंदो। ओमफ्राय दा नों बै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनायाव नों जेन'बा मा होनदेरनो गोसो होनदेरबावदो। जायखिजाया मेन बुंनांगौआ बेनो। ओमफ्राय बेनिफ्राय लास्टआव गोजोन्थों होनदो। ओमफ्राय बेनिफ्राय भिडिअखौ आंनो नैबे इमेलाव हरदो rajakungur1@gmail.com। बाहाय नोंथाङा भिडिअखौ हरनांगोन। दा भिडिअखौ माब्लासिम लाखिनाय जागोन नोंथाङा भिडिअखौ एप्रिलनि 13 एप्रिल 2019 बे डेटनि सिगां भिडिअखौ हरजोब। बिनिफ्राय भिडिअआ पाब्लिश जागोन 15 एप्रिलाव बैसागुआव भिडिअआ पाब्लिश जागोन। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो भिडिअ सेम्पोला माबायदि खालामनांगौ आं बेखौ नैबे एसे सर्ट होनसै। नैबेबायदि खालामनांगौ भिडिअ सेम्पोला। हेलौ खुलुमबाय आंनि मुङा मिस सृष्टि ब्रह्म। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। गोजोन्थों। This is Fina Boro and I'm from Bangtol. So I wish you all a very happy new year. May God bless you all. खुलुमबाय आंनि मुङा थुलुंगा बसुमतारी। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नैबे राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायो आरो आसा खालामो जे नोंथांमोना 2018आव जेरैबायदि मोजाङै मोजां रंजा बाजायै आलो गोजोनै बारग'होलांनो हाबाय बेबायदिनो 2019खौबो मोजाङै मोजां बारग'लांहोनो हाथों होननानै आसा खालामबाय। Hi there, I would like to wish you all a very happy new year 2019. खुलुमबाय आंनि मुङा उरायदाव मुसाहारि। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा अनसिमा बसुमतारी। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट कक्लाबारि गामिनि। बे गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोन हामलायहरनाय जासिहरनाय जाबाय। बेबायदि खालामनांगौ। ओरैनो जास्ट बे डेमनस्ट्रेसन डेम'। ओमफ्राय नों आलदाबो खालामनांगोन जेन'बा नों मारै होननो गोसो जास्ट बेसिक बुस्थुआ बेबायदि होननांगोन आरो। ओमफ्राय नोङो एसे मोजां एसे देलायदो गाननाय जोमनायफ्रा आर'नाइ लादो आरामनो। ओमफ्राय
दख'नाफोर गानदो सिख्लाबा आरो सेंग्राफ्रा नों फुल गामसा गाननानै खेबबाबो मोजां नुगोन जायखिजाया जायफोर साबसक्राइबार नोंथांमोना इन्टारेस्टेड नोंथांमोनखौ गुरैयै बयखौबो खावलायहरनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोना बयबो भिडिअखौ हरो भिडिअआव जेसेबांनाखि भिडिअस फैगोन गासिखौबो होजोबनाय जागोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय नोंथांमोना जुदि इउटुब चेनेल दङब्ला नोंथांमोना नोंसिनि इउटुब चेनेलनि नामखौ मेनसन खालामफानो हागोन बे इउटुब चेनेल गोनांफोरा बुंनांगोन सिगाङावनो नोंनि मुं बुंनांगोन बिनिफ्राय नोंनि इउटुब चेनेलनि नामखौ बुंनांगोन आरो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामनांगोन बिदिखौ बुंनो मोननाय नङा खालि नोंनि नाम आरो नोंनि चेनेलनि नाम बेनिफ्राय नों मा उइस खालामदो बेनिफ्राय गोजोन्थों बुंदो बेनो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नैबे इमेल आइडियाव हरगोन आरो जाय बिथांमोना इन्टारेस्टेड नोंथांमोना हरनो हागोन आरो नोंथांमोना हरगोन होननानै आं मिजिंथिबाय दा दिनैनि भिडिअआ जास्ट ओरैनो मोनसे नोंथांमोना इनफरमेसन हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै थांदो आरो नोंथाङा जुदि दिनैसो फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेनोसै बयनिसिमबो गोजोन्थों बयनिसिमबो